26 मायथाइनि दिनै आं बे गोथार फुङाव बेखौनो बुंनो लुबैयो जे गोदानै जे 1 फेब्रुवारिनिफ्राय बड' लाइफआ बे जागायजेनसिगोन बेनो जोंनि थाखाय साबसिन खौरां होननानै आं मानिनानै लायो आरो बे बड' लाइफनि दारै जोंहा जेन' सानफ्रोमबो जोंनि हारिनि हक बा हादोरनि हक थार मोनसे खौरां लानानै मानसिफोरनो सब समय पजिटिभ भिउ लानानै दावगाबोयो आंनि गिबि लुबैनाया बेनो आरोखि मानो होननानै बुङोब्ला जोङो नुयो माबेबा खौरांफ्राव जोंनि खौसेथि लाबोनायनि अनगा गासिखौबो माने गावसार जानायनि खौरांसो लाबोना होफैयो आरो बेखौ जोंनो मोजां खौरां होनायनि अनगा गाज्रि खौरांसो लाबोयो दा आंनि मिजिंथिनाया बेनो बड' लाइफआ बे आयदायाव मोजां मोनसे रल लागोन जे जोंहा मावनांगौ दं आरो खना खनलानि खबरफोरखौ खौरांफोरखौ जों मोना बड' लाइफआ जेन' बेखौबो होयो आरो मोनसे भिउ लानानै कनस्ट्राक्टिभ भिउ लानानै गठनमूलक माने जोंहा बे जोंनि हारिखौ बोखांनायनि बा देशखौ मोजाङाव लाबोनायनि हाबा मावो बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोर बयखौबो खावलायबाय आरो बेनि देरहासारनायनि थाखाय आङो आनान गसाइनि खाथियावबो आं आर'ज गाबबाय